बोसोर गोदानाबो जानोसै मा खालामबावनो रायजोफोर आं बिराद गोसोआनो बोरैबा जानानै दङ मानो होनबा मैया दाख्लैनिफ्रायनो सोर खबर लाबाय आंना एवार्डआनो गैयानो एवार्ड मोनगोन सानलायलायनानै आंनि बिसिया ना बेदर जाहोहरदोंमोन नाथाय आंना एवार्डआनो गैया बिनि थाखाय आं जोबोद दुखु जाबाय रायजोफोर आं दुखु जादोंबाबो नोंसोर दुखु दाजा मानो होनबा आंनियासो दुखु नोंसिना दुखु नङा दा जायखिजाया गोसोखांब्रानानै दुखु जादों आरोखि आं दा बिदिनो मालाय मोजां मोजां मोसानानै मेथाइ खननानै गोबां नाम मोनलांबाय आंना गाद्रा गुद्रा सोब फिल्मावनो बिदिनो मोजांखौनो नागिरबाबो मोना जादारि बादारि गासिबो गलखौल' होयो दा बिनि थाखायनो आंना बिखुनजो हिन्जावफ्रा डाइभर्स खालामनो नागिरबाय आंनि बिसिखौ आरो बिमा बिफा जोंना बंस'आ आंखौ गामिनिफ्राय माने बंस'आव बैकट खालामनो दोनांबाय आं मा खालामबावनांगौ रायजोफोर होनबा आं गानांगौ ना गानाङा रायजोफोर बेबो मोनसे दुखु ना आरो रायजोफोर संसाराव आङो नुगासिनो दङ सोरनाबा जौ लोङै लोङै हौवाफ्रा आस'खान्दा ससेयाव दुब्ला थैबाय बिसिफ्रा गोदाव सोराव माबा ना फाननानै दाननानै जाग्रा जौ फाननानै जाग्रा बिदिसो जानांबाय आं नुखानो सानदों बिसोरबा आस'खान्दा राखि जाबाय नालाय आं जमा फाराम खुलिनानै दाउ बयलार बादि फिसिनानै फिसा खांनो सानदोंमोन आरोखि ना गाज्रि मोनो जायखिजाया गाज्रि मोनदोंबा एसे खेमा होदो दा जोंना बिदिनो जानला मोनला जायफोरनि फिसालाफ्राबो बिदिनो जि फुरथि पिकनिक जाहैसै एखमबा दिब्लाय एखमबा दाउखि पार्क एखमबा गौरां जानाय समाव फुरथि मोसालायनाय जि जाबोसै लामा ससेयावनो दुब्ला फिसाला सासेल'आनो बेफोरो बिराद दुखु आरोखि जोंनि दरखं मोखाङाव साथाम जाबाय बावाखै मास मोनसेयावनो साथाम थैया गथ'फ्रा नै दाख्लैसो सासे बेबो बिदि थैदों आरोखि दा मानो बिदि जानला मोनला जालाबायनानै बिदि थैलाबायो आं बेखौ दुखु मोनदों आरोखि आरो जोंना बे हौवाफोरजों लोगोसे दानि सिख्ला गथ'फ्राबो माबा पार्टि जायै माबा ड्राग्स जाग्रा बियार लोंग्रा जौ लोंग्रा कम्पिटिसन जालायलायबाय हाबाब गथिखे रायजोफोर दा बेबादि माबाखौ आं ओरैनो दुखुजों सुखुजों बुंनाय जाबाय गाज्रि दामोनसै आं एसेयावनो बेखौ फोजोबथ'नाय जाबाय दे